Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दायो आङो थांनो ओंखारदों उदालगुरियाव मा होनो माबा केमेरा लायनो थाखाय दाखालि आं केमेरा बावबोदोंमोन स' आगैनियाव मनज आगैनियाव दोनबोदों आं बेखौ लायनो थांनो नागिरदों दायो थाङो जोङो टेक्ला ओमफ्राय आरो सासे आगै टेक्लानि लोगो दाखालि सिंग्रियाव थांनाय ओमफ्राय आरो जोंहानाव सान्द्रि आलासि जाफैदो लिउकावरिया स' इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नामा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै स' दायो जोङो थांनोसै सासेया रायलाय मबाइलाव आबो ओरैनो थांदोंमोन आदै आंनो ओइ गस्लाखौ माबाना हो सान्दुं खामजोबगोन गोदनानिया अ ये नाङा नाङा इदि मारिबा बाराद्राय नुगोन स' थांनोसै जों दायो Hei, nanga. Kada. Buzabaile. Nah, ini bisa masalah dia ni. Namanya? Helmet gan apa tadi? Dana polisi aku mbak maza nanggo. Ikhayna helmet gan kanse. Mani mana haman wi helmet gan ba? Moजां नुयो हामानि बिराद हामानि बे ससमाखौलाय मा खालामबावनांगौलाय दालाय ससमाया नै ओमफ्राय जोङो थांबाय थादो एक्चुअली हेलमेटखौ पुलिसखौ गिनानैसो गाननांगौ बे नङा गावनि सेफटिनि थाखाय आरो गुबुननि जिउखौबो सेफटि खालामनो थाखाय गाननांगौ आरोना जेनेबा गावनि सेफटिनि थाखाय आरो गावनि जिउआ गावनि थाखायल' भेलुएबल नङा न'खरनि बा पेरेन्टसनि बिदि बहुत मानसिफोरनि थाखाय भेलुएबल आंनि जिउआ आंनिल' रेसपन्सिबिलिटि नङा गोबां मानसिफोरा बेयावहाय डिपेन्ड जानानै थायो आरोना बेखायनो सेफ जाना थानांगौ ओमफ्राय नै जोंहानि न'आव ओरैनो नेटवर्कनि प्रब्लेम जाफेरा हो ओमफ्राय मा जाखोथाय दाख्लै दायो 10 days जाबायदां आरोना जोंहानि न'आवहा माने एसे जिअ'आनो जा जियानो जा नेटवर्क प्रब्लेम जागासिनोखायनो जोंहा टेक्लाया सिम बरनफायदो आरोना बिराद दुगा जिअ' सिमा दंखायो एयारटेल सिम बरनफायबाय आरो नै ओमफ्राय जोङो सान्द्रिजों दाला मोखांजों नेगासिनो बरिंनो ओमफ्राय जों नेबाय थाग्रा मानसि नङालै होबाय सान्द्रिजों आंजों गारि दाब्रायनाया थांनोसै उदालगुरि हेलमेट गाननानै नै ओमफ्राय नै जोङो एसे धेमालि मेथाइ खनै खनै थांगासिनो मा आरोना लाइफआ मोनसेल' दानो दं दानो गैया बेखायनो रावखौबो नायनो बालायना लाब गैया अनलायलायनानै थानांगौ ओमफ्राय नै जोंहा टेक्ला मोनाबो सामफ्रोमबो बेरायबाय लामायाव लोगो मोनलायबाय आरोबाव बिसोर मालाय माबायाव थांगोन भैरबकुन्द'आव जोंहा आरो थांलायनांगौ खामानियाव मालायफोरासोलै बिराद मोजां लाइफआ नै बेनोथ' भुल गासैनिबो लाइफआ मोजाङानो जोंनि साननाय हनायजोंसो जों गाज्रि खालामना लायो जेनेबा जों जुदि सानो जोंनि लाइफआ मोजाङानो अब्लाना मोजाङानो जायो जि दङ बेजोंनो हेपि था आरो बेबो नङा जे जि दङ बेजोंनो टाक टुक सोलिनानै जागोन बेखौबो साननाया गाज्रि माने नाजालांबाय थानांगौ आरोना जेब्लाबो जेनेबा बेटार लाइफ बा पेरेन्टसनो बेटार लाइफ मोनसे होनो हानाय मोनसे केपासिटि खालामनो हागोन नामा बेखौबो नायनांगौ बिदि नङा जे जोंहा न'खरावनो गैया न'खराव दुखिया जों जेब्लाबो बेबायदि एचिभ खालामनो हानाय नङा बेबायदि नङा माने नों ट्राइ खालामबानो सानसे नङा सानसेबाबो हागोन आरो नोङो बे ट्राइ खालामनायनि गेजेरावबो नोंहा बिराद माने नोंखौ क्रिटिसाइज खालामग्रा बा लाजि फोनांनो बहुद माने बिदिनो प्रब्लेम्सफोर फैगोन बाट स्टिल जोङो गसंनानै गावनि खामानिखौ मेगन बिसिबनानै बरियाके मावलांनांगौ बास अब्लानो मा होनगोन इसोरबो दङ लोगोसे ना जिहेतु मानसिसो जोंबो सबखिनिखौथ' साननाय बायदि मोनजोबखाया अब्लाबो जा हायो नाजालांनांगौ इसोरनि खाथियाव
आर'ज खालामनानै बा इसोरखौ बिलिभ खालामनानै बिमा बिफाखौ बिलिभ खालामनानै ना बेखिनियानोसै आरो कालारनि मोजांलै आंनि थाखाय इयो आंनि नेल पलिसआ नायलाय बाखिखिनियाव गैला इयावल'सो गुसुसो जानांगौमोन ओइ बार गुसु लोंबाबो हामाना जाबाय दे नांला दे डास्टबिनालाय आंनि भिडिअ माबा मोनसे जानाय बा माबा मोनसे लोंनाय गैया बेबायदिथ' जानो हाया हे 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 न'खै सासेया केमेरा मोनफैबायनो सोदो सोरबा मानसि नुहुरदां आरोना जि मिन्थना ओमफ्राय थोगोन ना थोआ जाबाय दे चलो साबी दो चलो उदालगुरियावहाय ओरैबायदि सिनायो मानसिफ्रा बेखायनो मास्क गानबाय आङो मास्क गानबाय ओमफ्राय दा हेलमेटखौ गानबावनोसै नङाबाथाय सेसखा माबायदि नुयो नायलाय मास्कबो माबाबो दे जाबाय थांसै मा होनो जोंनि कलेजाथ' ओइथिं थांसिगोन ओमफ्राय दायो आं पानिपुरि जानो थाखाय लाखिदो र' देखायनो दे आङो ओइले पानिपुरि ओइले आलु चाटनी हब दे करक दे खाइल' 10 टका खाइल' फार्स्टआव मास्कखौ बख'नांसिगोनलै आयु ए भाई मा अबस्था जाखानाय ने ओरैबायदि गरम जानोसै याहु आं हाबजाथारगोन नै बेयाव फिसा गोथावानो पानिपुरिखौबो थाबनो हरालै न'का नेबाय थानाङो इथिं जानानै जोबखायो खुगायाथ' माबासो राबननि बिनानावा बेसो बिराद गोथावमोन खिन्थु दायो जों जानानै थांनोसै बरियासे देखायहैनोसै बेनो आंनि कलेजखौबो आं सानदोंमोन आरोना उदालगुरियाव माखौ देखायनो ओमफ्राय उनावहा सानबाय आङो जिहेतु बारा टाइमबो गैखाला न'सिम फैफिनखानांगौ बेखायनो आं सानबाय आं फरायनाय सिगां 3 बोसोर आं बेयावनो डिग्रिखौ खालामदोंमोन ना फिल'सफि अनार्स लानानै मेजरा ओमफ्राय बेयावनो भारा थानानै फरायदोंमोन आं बेखायनो आं सानबाय बिराद मेम'रिसफोरबो दङ चलो यार आंबो नुखायाखै बिराद गोबाव जाबाय बेखायनो आंबो नायनोसै सानद्रि मोखांनोबो देखायनोसै बेखौनो साननानै नै थांनोसै जोङो दा ओमफ्राय नै दा जिहेतु फाइन लायोना बिराद जायगायावथ' बिराद बुरजा फाइन लायो होननानै खोनादों आङो मास्क लाबाय हेलमेट गानबाबो माथो आरोना नांगौबा साहा पकरि जागोनलै हाजारसे फैसादों मानो फाइन होगारनो ना गानगोन जोमगोन थागोन आरो ओमफ्राय दायो नै थांनोसै ओमफ्राय नै दानिया कलेज मोनबायानो बिराद जादु रोङोना आङो बिराद देन्जार बिरनानै फैनो हायो ओमफ्राय नै बेनोमोन आंनि कलेजा उदालगुरि कलेजा बेथ' फिल्डसो दा देखायनाया दा मोजाङै नुनाय नङा मानो होनना बुंबा आं बेक साइडआव कलेज केम्पा मा होनो माबा कलेज केम्पासआ एसे मा होनो गिदिरानो आरोना बाराद्राय फिसाद्रायबो नङा ओमफ्राय आं फ्रन्ट साइडनिफ्राय देखायनो नाजागोन नै बिथिं थाङो गराइमारि सक ओमफ्राय नैबेनो मेन गेट उदालगुरि कलेज आरो मिस इउ सना दुलबि टुकुलु नानि ओइ उदालगुरि कलेज जाबाय हिन्जावना हौवासा मिथिला जिखुनु ओमफ्राय नै दायो गराइमारि मोनफैबाय जोङो बेयाव लाखिबाय नैबे सकआवनो बिराद लाइन मारियोमोन जोङो नैबे सकआवनो बिराद मम' चावमिन जायोमोन जोङो नैबे आंनि बिहाव जागोननि न'मोन आरोना
बियावथ' जाफेरासै मा होनो जास्ट एसेल' क्रासमोन आरोना बिस्रानाव बिराद सेंग्रा साइसथार दंमोनलै गोदो भारा न' खाथिमोन जों मोनाबिलियाव बेरायबा बिबो आंखौ एकदम नायबाय थायोमोन आंबो बेखौ नायबाय थायोमोन आरोना गोदोनि खोथाखौ गोसोखांलायलायदों बेखायनो ओइ जलदि सानद्रि मोखांखौ बेखायनो ओइ जलदि भिडिअ ला होनानै लानो होलायलायबाय आरोना आङो ओमफ्राय नै फैबाय जोङो फैयै न'आवनो मोनफैसिगोन नै देन्जार ना एकदमबारे बिरनानै फैनो हायो जोङो ओमफ्राय नै थावथ' सोनांगोन ना थाव सोआबालाय बेलाय बोरैथो खारनो बेस्रा ओमफ्राय नै आदै मादैखौ लोगो मोनदोंमोन जोंहा बाबानि बिमादैनि फिसाला ओमफ्राय बियो बे आदैनि मादै इदि आरो बिराद गोबावनि उनाव दिनैसो नुबाय बिस्रानि फिसाजोफोरजों माने आं लोगोमोन आरोना सासेयाथ' आंनि एसे उन्दै जायो ओमफ्राय सासेया आंनि एसे गिदिर माने आंजों समानहानो गैया आरोना अब्लाबो जोङो लोगो जानानै बिदिनो आलासि जानो थांबाथाय बिराद अनोमोन आरोना ए मादैया आं दाबो गोसोआव दङ बेखायनो आं बिराद अनो माने गोसोजों अनो बाट लोगो हमनाय जाया बा बिदि एनि टाइम रायलायबाय थानाय जाया बाट स्टिल आं बिराद रेसपेक्ट खालामो बिराद अनो आरोना मेंबाय न'आव मोनफैनानै ओमफ्राय दायो मा जानो नागिरदों मिथिबाय थाइजौ ओमफ्राय आनारस उपायथ' गैया उखैनानै मा खालामबावनो जाना फैखादोंमोन होमबाबो उखैबावदो आबा सना फै गानथ'नोसै ना आंथ' गां ना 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 जानोबा होनना बुं ये खामसना खामफै सुरसुबायलै आंखौ खम गोदै जागोन इयो सना आंनो हराबा बा मोनजानायखौ नाहरलाय लेखाखैलै आंनो हरलाय नोंनि जाखोनाखौ नङा इखौनो खानाया आंना देन्दार नोंथांनि अनदाय यान दल थानां आंनो थांनांगौ नों थांनो नागिरदो दा खारलांसिगोनानो सासेया दोनैबाय नङाबा थांफागोन ना गोथाव सना गोथाव आयु मादि जालायलायदो जानाया गोथाव